lor sabai nanta pai jagi wak sama sabai nanta phal jagi atal koni kriyo nanta kelai di jadu lano mokol sindri takas ledi mai dul dul shani bagi hano ta paldi busharoni tinano ta paldi yakshi yagrani boya no ta kiriti ubagano khabai poito klaidi Desipano kasudi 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 Desipano kevengi Kini cheng nomination Ronani bagai Udaipur SDM Paisok Paijak Tei Charasani bisingo ne nomination rolainya Cheni amsaini kila bagmani amsaini joto lokurongno puilawa hamjak maya pharu khulumaya pharu chengno samothon khaimani bagai ano সমর্থন খাইমানি বাগৈ চিনি বুবাগ্রানো সমর্থন খাইমানি বাগৈ কারণ जों যতনো সাইমানো চিনি তিপ্রাসানি অধিকারনি বাগৈ চিনি বুবাগ্রা যেভাবে ফাইট খাই দङ सबा खाइ दङ अम उलबो खाइ थांनाय ताबकबो खाइ दङ जे बरक चिनि लगेव तंनाय रक जोंनो याकाय थांनाय रकनो आं सानानि मुसुगो जे जरा काहावो हंके चिनि बुबाग्रानि लगे बुबाग्रा लंले फुनै हावो तिनि ओ बरकनो बरकनि तांमानि हयतो मिस्टेक ओंखना लुकुरक बाय हामजाग्लिया ओंखना बनि बाङै तिप्रा मथा पार्टीनो चिनि बुबाग्रानो आं एडिशनल एडमिनिस्ट्रेशन चालक दङ सीएम नो जेबाबे माने एलिगेशन खायै दल कागै थांमानि जनगण रावनो जवाब रुनाय हायछि चिनि हास्तिनि जत तिप्रा साराव साइमानो जे बुबाग्रा चिनि दफानि बाङै तमा खाय जों एडिसि प्रशासन तमा खाय अम हास्तेनि लुकुरक जतन साइमानो जे दिनै ब्लै खातुम खाजानि बिसिंति जों नमिनेशन लायनाय जों कप्लायनाय बत 100% ग्यारान्टि थांनाय बारनि साइटैबो गोबां जों मावै कप्लायनाय तैबो हास्तेनि लुकुरकनो बहायनो चिनि नाहरमुं चिनि वानसमुं चिनि बुबाग्रानि चबानो तैबो क्राखे जों अजरावो खरांति सालायनि नाङो निरक तैबो क्राखे चबा खायनायनि बागै रेडि दंबायदि कारण चिनि फिचार चिनि बोसारनि फिचारनि बागै चिनि बुबाग्रा जे प्रफ्रनो कक साइट दंमानिनो जों बोसकां साल फुनु रलायनाय जे बुबाग्रानि नेतृत्वनो जों चिनि मानथायरनो जों आदाय खाय चिनि फिचार सोना लाइमा खायहनै जों लाइबुमा सोनाम लायनाय तानि हिंके एडिसि चबा खायमानि 17 बছর नाङै थांखा ताबो 6 বছর लाइद्र खछि चिनि चबा बुबाग्रानि नेतृत्व हिंके आं आसा खायो दायतिनि चिनि चबा साक्सेस होनाय होनो बे ओ जरावो गोबांमा तांमानि तैमानि हयतो किसा मासा कक बांलायमानि तंनाय बनो दजक खायदि सजक खायदि नायसिङो तंदि लगे रलायनाय आसोनो हामबाय जतन खुलुमखा बेलाय हामबाय पहिलावनो चिनि अजे चबा थांनाय 70-75 বছর मैतिप्रा सरनि चबा अ चबानि बखरक गैनाय चिनि बुबाग्रा मायगनां बुबाग्रा थांनाय 6-7 ইয়ার্স रमै चिनि तिप्रा सरनि फियक जागनानि लामानो फुवारनानि बागै तै चिनि जे चबानो तिप्रा सरनि फ्यूचर जेनेरेशन मिनि सुरक्षित खायनानि बागै बजे तिनि तैदुलै तमनारो बेलाय बुबाग्रा दुख कष्ट मानै तमो अब तिप्रा हास्तेनि लुकुरक सिनानि नांगौ तै अ जागाव बुबाग्रा तै आमसानि चिनि जे तिप्रा मथानि वारियार्स तै तिप्रा सानि जे चिनि बरक साब चिनि जे लुकुरक बरक तै इसा पयतो खलायफिबाय आंखा खलायो कम से कम चिनि सीएम सार ब आसखे बबु चिनि बुबाग्रा तै तिप्रा मथानि अंगै तै तिप्रा सानि अंगै एकनिष्ठबै ब सामं तांखा बने बागै बनबो खाखलायो थानो 7,500 फन ताकलायले 10,000 ले क्रस खायबनाय खाखलायो एके चिनि काथालि मिर्जा राजापुर बहायना पहिलाव जों 350 बुट बाय फेलेंफोना ताकलाय किन्तु चिनि अनेक मजबूत थांनाय 2023 नि जे पाहार एलाकानि जे बुट केन्द्रआव मिर्जा काथालि नरबो हिसाब खायनाय माने जों बीजेपी नि से कम से कम चिनि 13,000 बुट गोबां एके 13,000 साफ्रो विधानसभा बुट गोबां ताबकतैबो उत्साह गोबां तार माने 10,000 नि नीचे चिनि लीडिंग बीजेपी बाय तिप्रा मथानि चिनि जे फाराक कम से कम कसारो 10,000 ले तंनाय हेसि और नतुनो डाउट करे हेसि हामबाय।